Hello everyone, welcome back to my YouTube channel. Actually नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय। थारैनो दंफैयो जोङो नै दायो अरुणाचल हाजोआव एक्चुअली हाजोआव बेरायफैदों आरोना लोगोफोर जोङो बेखायनो आङो मोनसे ब्लग लानो सानबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोबा भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। ओरैबायदि गोजौ गाखोबाय आरोना लोगोफोर जोङो दायो आरो बेनिसाय गोजौसिनाव गाखोबावगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। रोंबाय दा हाजो गाखोनानै मा दं इया एम्बुलु बिराद एम्बु बंला दं आरो नै बेयाव फिथाइया मोजांखा जायगाया बेनिफ्राय सिमेन्ट दालांखौ नाहरनि बेनि सिमेन्ट दालां नाहरदो सासेया जायगाया मोजांथार नै लामाया जिं जिङाव गय गायनाय ओमफ्राय आरो नैबे साइडथिं साहा बागान ओंखायनो नैथिंबो साहा बागान गोजा आरोना सासेयाबो ब्लग लादो सान्दुं दुंबा ब्रह्मपुत्र दैमाखौ नुहुरगौमोन ना अखा हाबाय बरिया बे जिरायग्रा केम्प दं हा गोदै सिमेन्ट बरिया नुहुरो आरो नै साइनबोर्ड दंमोन जुनारानो बेयाव थालिर बागान दं नै लामाया सिमेन्ट दैमाया नै नै लोगोफोर बिथिं साहा बिलाइ खागासिनो दं नै माला रोबायसो नुहुरदों दै लायग्रा लामा नै दै थालिर बागान खालामबाय नै बिराद जि थान्दा दैयानो थान्दाथार दैया जा बरिया लोंजायो आरोना नै हाजो सिंनिफ्राय गनाय नै हासिनि सासेया दा थान्दा ना दैया थान्दायानो थान्दा हासिनि बिराद मोजां बिनिबो नै एबारसो नुबाय नै ना एकदम मानसिया गासिनो मोजांथार एबारसो नुबाय गैयाखा दाना गोजौ थांबायसो बिराद गोजौआव गाखोबाय जोङो नैथिंहाय साहा थालिर बागान दं आरोना नै साइडथिं नै थालिर बागान आरो गयबो दं आरोना थालिरनि गेजेर नै थालिर फिथाइया दा बरिया ओंख्रि जाग्रा थालिर आरोना इयो मा थालिर जाहाजि थालिर नै एबार मोजां नुबाय दा
Nanti थालिर बागानाबो आरो बेयो टुरिस्ट केम्प दंबावो टुरिस्ट केम्पथिं थांनो नामा मोजाङैथ' नायनि बागानखौ बे थालिर सिं थानांगौ थालिर सिं सिंसो नै टुरिस्ट केम्पआ थालिर गैया ओंख्रि जाग्रा थालिरा नैबेनो बरिया गोथावखा जानो गिदिर थालिर बागानाबो थालिरा गोलाव गोलावथार नै बिराद दं थालिर फिथाइ राननांगौ नै बिथिंबो दांसे बिथिंबो दांसे दं नै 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 बे गोलावखा नै दांसे दानिया बिसागाल' लामायानो या देवसि नेग्रा दं आरोना नै सेस बायजोब्बाय नै जेरावबो थाला नालाय दाउ गाबदोरा नै सिगां अमा फैयोमोनलै इयाय जुखाम थानायाव नै बे गाहायजोंनो थिया बोरै ओंखारलाङोमोनथाय देन्जार थियाखा बिथिंजाय ओरैहाय सिमेन्ट दैमाखौ नुहुरबावो नै ओमफ्राय नै थालिर बागान गोजा आरोना बेनो थालिर बागान नै गोदान गोदानसो गायदों थालिराव नै गोदान गोदान गायदों आरोना नै थालिर बागान थालिर गायलायबाय माथो थालिर गायदों ना थालिर गायदों गोदान गोदान गायबाय थालिर गायबाय जा मोजां नुखायो हाजोनि सिनारिखौनो साथायाबो ओरैबायदि दं अखा हादोंना बुस्थुआ साथालायाबो जाया जोमैया नै सिनायलायनो नागिरा माने जोमैजोंनो ओरैबायदि जोमैया रोजा अखा हादोंना बुस्थुआ ओमफ्रायबो नुहुरबावो सिमेन्ट दैमाखौ बे दालांखौ रोमै रोमैसो नुहुरो नुगासिनो थालिर बागान थालिरावबो मुलि सारलायो खानानै गारो मुलि सारबाय ओमफ्राय फिथाइखौ बिबारफोर खानानै गारो गोखानायनि माबा जाजायाना गोखायानो जाजाया दा न जाजाया जानो हाया ओरैबायदि गोखा माने गोखा जायो नै बे आरो थुमफ्रा गिदिर गोलाव जाथारदों नागा भिटामिना बारा मोनदों नालाय नै भिटामिन बारा मोननायखाय एकदम गिदिर गिदिर जादों फिथाइया बिराद मोजां जादों आरोना मदन नालाय बिराद मोजां जागोन जानो ओंख्रि गोथाङै जानो मोजां जादों इयो फोमोननानै ओंख्रिबो जानो हायो फोमोननाबो जानो हायो नैबो मोजांथार थालिर फिथाइ माने थालिर बागान हाजोनि थालिर बागान बानायदों आरोना हाजोआव गाइखेर दोलाबाय मेंबाय नै सासेया मेंबाय आंबो मेंबाय बिराद गोजौ गाखोबायना हाजो जादोंमोन सासेया नैखौ बेखौ जादोंमोन नै खानाय सिनानै खानानै जाखांबाय बिराद गोथाव माने गोथाङैबो संख्रि बानलुसो लागायना जानो थालिर बागान नै गय बिफांबो दं आरोना गेजेर गेजेर गय बिफांबो दं नायनाया हा लामा मोनबाय नै
गारि फैनो हायो आरो ना सायाव माखासे दं सिखादा गायनागा सायाव नै लामा दं सायाव मानसि गाखोलांसै जोंबो गोथाखा नैबे जाबाय सिमेन्ट दैमा ओमफ्राय नैबे जाबाय सिमेन्ट दालां पलिटिकेल नोगोद गोजौ गाखोबाय नै बे लामानिफ्राय नै बागान बरिया नुहुरो गोजौनिफ्राय नोगोद गोजौ गाखोबाय नै दा दंबावोसो नै महा गोजौ मेंबाय आरो गोजौनि सायाव मोजांसिन नुहुरलायबाय थालिर बागाना एसे थाबाय दा मोजां नुखायो नै Tiaka Ron shot Nah, kerja juga hawa Ini pas habis nurunar nasi beli bakau. Nasi beli ya. Tadi beli kau. Beli landau nurun tanur dengan tadi. दानिया न'आव थांफिनसै आरोना लोगोफोर गोजौनिफ्राय ओंखारफिनबाय गाहायनि साहा बागानखौ नोंथांमोननो देखायनो आं लोगोफोर बे साहा बागान आरोना मिथिंगायाव दं आरोना ini नै थालिर फुलि लाबाय आं गायनो बे जाबाय जाहाजि थालिर फुलि आरोना लोगोफोर ओंख्रि जाग्रा थालिर गाय उठाखायो हायथाजात नोगोदथिया Dong masih rega